जय गुरु आंचलिक सत्संग बिहार थुरिबारि दतमा सत्संग केन्द्र इन्टिबिल सत्संग केन्द्र आरो सेरफागुरि सत्संग केन्द्रनि बानजायनायजों परम पूज्यपद आचार्य देव श्री श्री दादानि आशीर्बाद बायदियै फैगौ 28 जानुवारि 2024 अक्ट रबिबार बारायखालि परम प्रेमामय श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि 136थि जोनोम सान फोरबो फालिनायजों लोगोसे आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि लांगोनायावहाय खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बिनिखायनो साफ्रोमबो दादा आरो मामोनखौ हारि राव धोरोम बासियालासे उत्सवआवहाय बाहागो लाफैनो थाखाय खर गंग्लायै गुरैयै आरज गाबहरनाय जाबाय। गोजोन्थों। जय गुरु। जय गुरु आंचलिक सत्संग बिहार थुरिबारि दतमा सत्संग केन्द्र इन्टिबिल सत्संग केन्द्र आरो सेरफागुरि सत्संग केन्द्रनि बानजायनायजों परम पूज्यपद आचार्य देव श्री श्री दादानि आशीर्बाद बायदियै फैगौ 28 जानुवारि 2024 अक्ट रबिबार बारायखालि परम प्रेमामय श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि 136थि जोनोम सान फोरबो फालिनायजों लोगोसे आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि लांगोनायावहाय खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बिनिखायनो साफ्रोमबो दादा आरो मामोनखौ हारि राव धोरोम बासियालासे उत्सवआवहाय बाहागो लाफैनो थाखाय खर गंग्लायै गुरैयै आरज गाबहरनाय जाबाय। गोजोन्थों। जय गुरु आंचलिक सत्संग बिहार थुरिबारि दतमा सत्संग केन्द्र इन्टिबिल सत्संग केन्द्र आरो सेरफागुरि सत्संग केन्द्रनि बानजायनायजों परम पूज्यपद आचार्य देव श्री श्री दादानि आशीर्बाद बायदियै फैगौ 28 जानुवारि 2024 अक्ट रबिबार बारायखालि परम प्रेमामय श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि 136थि जोनोम सान फोरबो फालिनायजों लोगोसे आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि लांगोनायावहाय खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बिनिखायनो साफ्रोमबो दादा आरो मामोनखौ हारि राव धोरोम बासियालासे उत्सवआवहाय बाहागो लाफैनो थाखाय खर गंग्लायै गुरैयै आरज गाबहरनाय जाबाय। गोजोन्थों। जय गुरु आंचलिक सत्संग बिहार थुरिबारि दतमा सत्संग केन्द्र इन्टिबिल सत्संग केन्द्र आरो सेरफागुरि सत्संग केन्द्रनि बानजायनायजों परम पूज्यपद आचार्य देव श्री श्री दादानि आशीर्बाद बायदियै फैगौ 28 जानुवारि 2024 अक्ट रबिबार बारायखालि परम प्रेमामय श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि 136थि जोनोम सान फोरबो फालिनायजों लोगोसे आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ आंचलिक सत्संग बिहार थुरिबारिनि लांगोनायावहाय खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बिनिखायनो साफ्रोमबो दादा आरो मामोनखौ हारि राव धोरोम बासियालासे उत्सवआवहाय बाहागो लाफैनो थाखाय खर गंग्लायै गुरैयै आरज गाबहरनाय जाबाय। गोजोन्थों। जय गुरु।